इसोरनि महादेवजों आं सुंद' सल' फरायनो जास्ट शर्ट सुंद'थार आरो सुंद' सल'नि मुङा नोंनि गोसोखांथि रमान्टिक शर्ट स्ट'री साम हाथाइनि सामुफुरि मुंनि मोनसे बर' गामि फुं सम बिष्णुआ गानै जोमै न'निफ्राय ओंखारबोयो न'नि सेरावनो गंसे मारुति गारियाबो नेगासिनो दङ बिष्णुखौ बिष्णुनि लोगोफोरा बिनि सेराव दंफैयो मानोना दिनैनिफ्राय बिष्णुखौ नुथ'नाय नंलिया मानोना बिष्णुआ क'क्राझार सहराव फरायनो थांहैसिगोन गावनि न'खरनि साफ्रोमबो सुबुंफोरजों लोगोसे उन्दै समनि लोगोफोरखौ बिदाय होनानै क'क्राझार फारसे आगान सुरलांनायसै बियो बिब्दिनो रुम भारा लाना थाहैयो बिष्णुआ सासे लोगोजों बिनि मुङा गेरेमसामोन बिबो गामि गंसेनिनो बिष्णुखौ रुम भारा होग्रा बिगोमाया जोबोर अनोमोन मानोना बियो गुरै आरो माहिमोन अननायनि थाखायनो बिनो रुमनि बिगोमाया गावनि स्कुटिखौ सालायनो होयोमोन बा हरोमोन गुबुन फारसेथिं संगीतामोननि न'खर जाय फरायसालिमायाव फरायफुबाय थानाय सासे फरायसा जोबोर गुरै आरो माहि फरायनायावनो मोजां संगीतामोननि न'खर संगीताया गेट खेवनानै फरायसालिमायाव थांनो ओंखारबोयो गुबुन फारसेथिं बिष्णु गेरेमसा आरो रुथर जोबोर लोगोमोन बिसोर साथामबो लामानि सेराव मबाइलाव खेला गेलेगासिनो संगीताया बिसोर साथामनि सेरजों थाबायलाङो बेखौ नुनानै बिष्णुआ खेला गेलेनायखौ दोनथ'नानै बिनि उन उन थाबायलांनायसै दान्दिसे थाबायनायनि उनाव संगीताया अट'आव गाखोनानै थाङो अखानायैबो बिसोर साथामबो गावसोर खेला गेलेबाय थाग्रा लामा सेराव थायो आरो गेरेमसाया बिष्णुखौ बुङो मा जाखो दिनै मानो खेला गेलेया गोसो जायाखै मानोबा बेफोरबायदिनो समा थाङो खोन्दो खोन्दो गुबुन सानफोरनि बायदिनो संगीताया फरायसालिमायाव थांनो ओंखारबोयो बिसोर साथामनि सेरजों थाबायलाङो बेखौ नुनानै बिष्णुआ बिनि उन उन थाबायलांफायो थिग सिगां साननि बादिनो अट'आव गाखोनानै थाङो बिष्णुआ गावनि स्कुटिखौ लानानै अट'नि उन उन थांफायो दान्दिसे उनाव फरायसालिमाया मोनहैयो जेब्ला बियो अट'निफ्राय ओंखारो बियो बिष्णुखौ नुहुरो बिखौ नुनानै बियो साननो हमो बे सेंग्राया मानो आंनि उन उन फैफाबाय थायो दान्दिसे उनाव फरायसालिमाया हगारो संगीताया गारि नेगासिनो बियो साननो हमनायसै दिनै मानो गंसेबो अट' गारि फैयाखै नायथिंबाय थानायावनो उनथिं बिष्णुखौ नुहुरनायसै बिष्णुआ गावनि स्कुटिनि सायाव जिरायनानै दंगासिनोमोन संगीताया बिष्णुखौ नुहुरो आरो राहरो एक्सकिउज मी संगीताया बुंनायसै आरो बिष्णुआबो नायहरनायसै फिन संगीताया बुंफिननायसै नोंखौनो लेंहरदों आंखौ लेंहरदों औ नोंखौनो लेंहरदों नोंदि सानफ्रोमबो आंखौ नायखुमाबाय थायो मानो फरायसालिमायाव थांब्लाबो आरो अट'जों फैब्लाबो माने एक्चुअली आंना अट'आव फैबाय आं थांनोसै स' अट'आव गाखोयो संगीताया आरो बिष्णुआ बुङो नोंनि नाम संगीता बिब्दि बुंनानै थानायसै संगीतानि मुंखौ मिथिनानै बिष्णुआ गोसोआव जोबोद रंजाखांनाय मोनदोंमोन अखानायैबो फरायसालिमानिफ्राय फैना गारि नेबाय थानायाव संगीताखौ लोगो मोननायसै बिष्णुआ संगीताखौ नुनानै स्कुटिखौ लाखिफैयो आरो बुङो गाज्रि मोनाब्ला न'सिम दोनहैनो हागोन आं एक्चुअली दिनै अट'बो फैखायाखै माबा बुङो गोसो सिङाव साननायसै बिष्णुआ जेबो फिननाय होआबालासिनो बिष्णुनि स्कुटियाव गाखोयो संगीताया बिब्दिनो सानैबो थांनायसै दान्दिसे उनाव संगीतामोननि न' मोनहांहां जायो थिग बे समावनो संगीताया बुङो बेवहायनो लाखि मानो गाय दंहाय बिब्दि बुंनायाव गारिखौ लाखियो बिष्णुआ संगीतायाबो स्कुटिनिफ्राय ओंखारो आरो बुङो गाबोन फरायसालिमायाबो बन्द टिउसनबो बन्द बेरायनो थांनो सम दं नामा टाइम फुंनि 10 रिंगासोआव अके खर' जांख्रिनानै बुङो बिष्णुआ प्रेंक खालामदों आं प्रेंक सेंक मिथिया आं गाबोन फैना नेबाय थागोन आं सानैबो गावबा गाव लामायाव ओंखारलांनायसै संगीतायाबो न'आव थाङो आरो बिष्णुआबो गावस्रायो अखानायै सानैबो मोनसे बिबार बारियाव बेरायहैयो गोबां खोथा सावरायलायो बे समा गोलोम बोथोर सममोन बेनिखायनो सानैबो बिबार बारियाव बेरायखांना सानैबो खुसेर बिदै लोंहैनायसै लोंखांनानै हाथायावबो दान्दिसे बेरायहैनायसै हाथायाव बेरायखांना शपिं मलावबो हाबहैयो सानैबो शपिं मल सिङाव माबा माबि मुवा बेसादफोर नायगासिनो दङमोन सानैबो थिग बे समावनो बहानिफ्रायबा सानै सेंग्रा फैयो आरो बिसोर सानैनि सासेया संगीताखौ बुङो मा एसेबां समायना बिबार फिगारखौ नाय सेंग्राखौ ना सिख्लाखौ सासेया बुंनायसै फाग्ला नङा सिख्लाखौ नाय सिख्ला नङा बिबारसो सासेया बुङो बिसोरनि रायज्लायनायखौ खोनानानै बिष्णुआ सेराव थाङो आरो सासेखौ नारख्लानानै बुंहैयो मा रायज्लायदों नोंसोर गुबुन सासेया बिष्णुखौ हमथायो आरो बुङो ओइ मा जाखो नोंहा सासेया सासेनि हमथानायखौ बोखायो आरो बुङो ओइ र' नायगोन नोंखौ नायगोन आसि थुनानै बुङो बिष्णुआबो बुंफिनो अ थां नायनानै लाहै फेसबुकआव नायनानै ला बिष्णु केरगाटारि बेवहायनो फट' आपल'ड खालामबाय थाखायो आं सानै सेंग्राफोरा
फोथाराव थाङो आरो बिष्णु संगीतायाबो सानैजों दैखारलाङो संगीताया बुङो बेफोरबायदि जों मानो जुजिलाबायनांगौ जाखो बिसोरजों नांज्लाया माथो खालामनांगौ थौ थौ न'फोराव थांसै अखानायै सानै सेंग्रानि सासेया जोंग्लावनो फन खालामो जोंग्लावा सासे बाक्सा जिल्लानि दादागिरि एबा दल नाम्बार 1 जोंग्लावा जौ लोंनाय आरो सिगारेट सोबनायनि फनखौ दैखाङो सानैबो फनाव गोबां बाथ्रा रायज्लायो जोबथियाव सेंग्राया बुङो जागोन दे फट'खौ वाट्सएपआव हरगासिनो आं जागोन दे फट'खौ वाट्सएपआव हरनायसै आरो जोंग्लावाबो नायनोसै अखानायै बिष्णु आरो गेरेमसा सानैजों मबाइलाव खेला गेलेगासिनो थिग बे समावनो गेरेमसानियाव फन फैयो आरो हमनानै बुङो हेल' बुंफुनायावनो बिष्णुआ गेरेमसाखौ बुङो र' आं मायबा लायना फैनि बिब्दि बुंनानै रुमनिफ्राय बायजोआव ओंखारलाङो बिष्णुनि लोगोखौ फन हरनाया रावबो नङा संगीतासो संगीताया बुङो औ आं संगीता बुं एक्चुअली आं नोंनि नाम्बारखौ नोंनि लोगोनिफ्राय लादोंमोन माने खोथाया जाबाय आं बिष्णुनि जोनोम सानाव सारप्राइज होनो होनना सानदोंमोन आच्छा बिष्णुआ हले नोंखौ जोबोद मोजां मोनदों मोनसेल' नोंनि इएसनि थाखायल' वाइट खालामगासिनो दं आच्छा नाथाय नोङो आंखौ हेल्प खालामनो नांगोन आं बिखौ प्रप'ज खालामनो होननानै सानदों शियर वाइ नट बिब्दि बुंनानै फनखौ दानहरो गेरेमसाया अखानायै बिष्णु आरो गेरेमसा सानैबो सहराव बेरायखांनानै फैयो गेरेमसाया बुङो माथो गाबोन जोनोम सान नोंनि पार्टि जानांगोन सानसे पार्टि खालामनांगोन थारैनो बिब्दि बुंनानै बिष्णुआ रुमाव थांग्रोयो लोगोआ दखानाव बाजार खालामनो थाबोयो बिष्णुआ मबाइल थुयै थुयै थाबायलांबाय थायो थिग बे समावनो बिष्णुनि सिगांथिं बाइक गंथाम फैयो बिष्णुखौ नुनानै बाइकनि सेंग्राफोरा बिष्णुखौ बेंथेयो साफ्रोमबो सेंग्राफोरानो सिगारेट सोबनाय गोजामोन साफ्रोमबो सेंग्राफोरानो बिष्णुनि खाथियाव थांजोबो जोंग्लावा बुङो आंखौ सिनायदोंना मोजाङै नायना लाखा आंखौ ओइ बिब्दि बुंनानै बिष्णुनि बिखायाव हमो आरो बुंफिनो ओइ मानो दं बु बेखौ सेंग्राफोर गासैबो सेंग्राफोरानो लोगो नांनानै बिष्णुखौ थिगसे बुग्लियो बेसारा हारसिं बेलाय मा खालामनो हाबावनो बिष्णुआ बुग्लिजानानै हायाव गोग्लैबाय जेबो हुस गैला मानसिया बिष्णुखौ गारियाव दैखांनानै जेरावबो नुस'हायै हाग्रा बारियाव लानानै थांनायसै बे समावनो बिष्णुनि मबाइलाव फन फैयो फन फैनायखौ खोनानानै जोंग्लावा फनखौ दिखाङो नुबाय बिष्णुनि बिमानि फनखौ हमनानै लाउड स्पिकाराव होनानै खोनासङो गासैबो बिमाया फनाव बुंहरो हेल' आफा बहा दं नों दिनै नोंनि बार्थडे नङाना समा 10 रिंगा बारबायना नोंनि बार्थडे पार्टिखौ नै दिनै जों जमा न'खरनि सेलेब्रेसन खालामनो नागिरदों हेल' फनखौ दानहरो जोंग्लावा आरो बुङो बार्थडे हेपि बार्थडे बिब्दि बुंनानै गासैबो सेंग्राफोरा आरोबाव बिष्णुखौ बुग्लिबावो बिष्णुनि गाननाय जोमनायफोरखौबो बिसिजुबो आरो बिष्णुआबो बेवहायनो जिउ गोमायो गोबां साननि उनाव बिष्णुनि जेबो उदिस मोनैयाव गेरेमसाया गावनि जोनोम गामियाव थांनायसै गामि सहैनायसै न'आव सहैग्रोमोना गेरेमसाया बिष्णुमोननि न'आव थांनायसै गेरेमसाखौ नुनानै बिष्णु बिमाया बुङो आदै बिष्णुनि जेबो खौरां मोनाखै नामा बिष्णुखौ आंनि सेराव लाबो आदै बिष्णुआ बोरो नोंसोर लोगोसेनि मानसिया माबोरै गावस्रालायखो बिष्णुखौ बहा गारबोखो बिष्णुनि बिमाया जोबोद गोसोखां गाबनो हमो दुखुनि देंखो रिंखाङो गेरेमसायाबो मा बुंबावनो सानना जेबो बुङालासिनो ओंखारबोनायसै दा मोनसेनि उनावसो बिष्णुनि गोथै सहखौ मोननायसै बिष्णुखौ न'आव लाबोनानै फबफैनायसै जेब्लानिफ्राय बिष्णुनि जेबो उदिस मोनाखै अब्लानिफ्रायनो संगीताया दुखुजोंनो फरायनायखौबो नागारो जेब्लानिफ्राय बिष्णुनि गोथै सहखौ न'आव फबफैयो अब्लानिफ्रायनो सानफ्रोमबो जाया लोङा बिष्णुनि गोथै सहखौ फबनाय जायगायाव थानानै गोसोखां गाबबिबाय थायो नंमारगौ थारैनो बे बुहुमा बेसेबांबा सोमोनांथाव संगीताया बिष्णुखौ मोननानैब्लाबो खोमानानै लानांबाय सिमाङाव नुबाय थायो संगीताया जेनेबा बिष्णुआसो गावखौ लोगो हमनो फैदों मानोना संगीतानि गोसोआ अरायबो बिष्णुजों दं बेबादिनो अरायबो संगीतानि गोसोआव गावजों बिष्णुजों सम बारहोनायफोरा गोसोखांथि जानानै थालाङो एसेनोसै गोजोन्थों